थांनाय 1 जुलाइ खालार खालि लामानि जाब्रबथाय जानायजों रुंसारि जानाय बर'नि सासे देंखोगिरि आलारि बसुमतारीनि दिनै गोथार सारादु। थांनाय 28 जु खालार खालि देंखोगिरि आलारि बसुमतारीया तेजपुर नोगोराव थांनाय समाव थम गाखोनायाव हरखाब जाब्रबथाय जानायाव गोब्राब जोखोम जादोंमोन। बिथांखौ गुवाहाटीनि स्वागत देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोनब्लाबो बिथांखौ लाखिनो हायाखिसै आरो थांनाय 1 जुलाइआव आलारि बसुमतारीया रुंसारि जायो। रुंसारि आलारि बसुमतारीया बर'नि सासे राफोद जाखांफुनाय देंखोगिरिमोन। लोगोसेनो बिथाङा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारिबोमोन। थारैनो बर'नि देंखोगिरि आलारि बसुमतारीनि रुंसारि जानाया बर' हारिनि गासै रायजो राजा आरो बर' हारिमुनि थाखाय सुख'हायै खहा जालांबाय। दिनै बिथां आलारि बसुमतारीनि गोथार सारादु आरो बिथांनि सारादुआव गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे बर' हारिमुनि गोबां महरगिरिफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो मिरु BCAA आरो सनितपुर BCAA जयै लोगो नांनानै रुंसारि आलारि बसुमतारीनि सारादुआव नुजाथिफैना जोबथा बिदाय होदों। महरगिरि बिनानाव आलारि बसुमतारी थांनाय 1 जुलाइ खालार खालि बिथाङा हरखाब मोनसे जाब्रबथायनि गेजेरजों हरखाबै रुंसारि जालांनाया थारैनो जों साफ्रोमबो महरगिरिफोरजों लोगोसे बर' सुबुंफोरनि गोसोखौ सोमावग्लुंलांदोंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया थारैनो जोंनि बर' हारिमुनि मोनसे गेदेर खहा होननानै आं बुंगोन। मानोना बिथाङा बे गुसुं समनि गेजेरावनो गावखौ सासे राफोद महरगिरि हिसाबै गोबां मेथाइ सोरजिनानै गालांबाय। बिथाङा गुबुन सावथुनफ्राव फावबो खालामलांबाय। थारैनो बिथांनि बे बिहोमाया अरायबो गोजोर जानानै थागोन। बिथांनि बे हरखाब रुंसारि जानाया जोंनि बर' हारिमुआव मोनसे गेदेर खहा होननानै आं बुंदों। दिनै बिथांनि जि सारादु बे सारादु बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै थारैनो आङो गावखौनो बिथांजोनि खाथियाव गोग्गानो लुबैदों। मानोना बिथाङा जे दिनखालि थैदोंमोन बे दिनखालि गोबां दुखुनि गेजेराव जोंबो गोलैनानै थानो गोनां जादोंमोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थाहैनो हायो बिनि थाखायल' जोङो गसाइनि खाथियाव आर'ज गाबदोंमोन। दिनै बिथांनि बे गोथार हाबाफारियाव माखासे खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो गोलाव लामा हान्थिनानै बेवहाय बाहागो लाफैनो मोनफैनानै गावखौनो गोग्गानाय मोन्दों आरो आं आसा खालामगोन बिथांजोआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो आरो न'खरनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननो जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै जोंनि गोथौ दुखु मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबो। माबाफोर मेसेज होलांगोन नामा नोंथां? बिथांजोआ जिखिनि जोंनो दिन्थिलांबाय बिहोमा होलांबाय बिथांमोननि बे दिन्थिनाय आरो बिहोमाया इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे गेदेरथार थुलुंगा जानानै थाथों। बिथांनि बे मावदिन्थिनि गेजेरजों जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा हारिमुनि बिथिङाव गोबां सोलोंलांनो हायो जों बेखौनो आसा खालामो। सनितपुर डिस्ट्रिक्टनि सारिदुवार ओनसोलनि एरालिलागा गामिनि जोंहा दाखालि 1 जुलाइ खालि जाब्रबथायजों रुंसारि जालांनाय जा मानगोनां आलारि बसुमतारी बिथांनि हारिमुनि जा आखा फाखा मावनाय खामानि दा दावगाफुनाय महरगिरि हिसाबै सिनायथि जानाय जोंनि गासै आसामाव बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोनसे मख'जाथाव आरो मोनसे मेगनाव गोलैथाव खामानि जिहेथु मावबाय दंमोन। जों बिथांनि जाब्रबथायजों रुंसारि जानायाव जोङो गासै महरगिरि आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना आरो न'खरनि बिथांमोनजों जों मोनसे खोब फोथायहायै मोनसे घटना जालांनाय होननानै जोङो बुंनो नागिरो आरो जों जोबोर दुखु मोननाय फोरमायदों। न'खरनिजों लोगोसे ओनसोलजों लोगोसे जोंनि बर' समाजनि जेसेबां महरगिरि दं गासैबो जों दुखु मोनफादों। जिहेतु बिथाङा दावगाफुनाय अबथिरा जिउ दिनै गोमालांबाय
बिथाङा फैगौ समाव बेसेबांबा खामानि मावबावगौमोन बेसेबांबा मेथाइ रोजाबबावगौमोन जे बेखौनो आसा थिदोंमोन नाथाय बिथांखौ बे सुबिदाखौ जानांगौ गसाया होआसै बेनि थाखाय दिनैनि बे समा बिथांखौ जोबथि बिदाय होनायनि सम बे समाव जोङो मिरु बिसानिफ्राय लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै जों बिथांनि न'खराव नुजाथिफैनानै जा हायो एसे दुखु रानलायनो बा सहायलायनो जोङो नुजाथिफैनाय जादों दिनै दुखु मोननायनि अनगायै जोंहा बा बिथांखौ जों बाख्नायनायनि अनगा जोंहा जेबो राव गैया दा बेबायदि जाथाया जोंनि बर' समाजाव जाहाथे आरोबाव जाफिना गसाया बेबायदि महरगिरि दावगाफुनाय महरगिरिफोरखौ जाहाथे आरोबाव बोखांनानै लांफिना जों बेनि थाखायनो दिनै गसाइनि सेराव जों सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसा आरो सेन्ट्रेल बिसानि जानानै जों गसाइनि सेराव आर'ज गाबनाय जाबाय फैगौ समफोराव बे सनितपुर जिल्लायाव आरोबाव बेबायदि आलारि बायदिनो मोजां मोजां महरगिरि ओंखारबावथों जों बेनि थाखायबो सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि प्लेटफर्माव जोङो माखासे हाबाफारि लानायखौ जोङो लुबैदों आरो जोङो बेखौ बिथोन होनाय जादों दिनैनि बे समाव जोङो सेन्ट्रेल बिसा लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसाया दुखु फोरमायनायनि थाखाय आरो बिथांनि न'खरखौ एसे नुजाफैनानै बिथांनि न'खराव जों एसे गोजोनग्लाय होनो थाखाय जोंनि नाजानाया बेखिनि गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बेग सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% लट फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6003991187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन